बिथाङा जाहैबाय ओम प्रकाश। बिथाङा थांनाय 2010 आव गंसे बास खामनायनिफ्राय सा 8 मानसि गथ'फोरखौ माने बासायदोंमोन। बिथांनि गोख्रों आरो गोरा साहसआ बिथांनि मोखाङावनो बेरखांदों। नैबे जाहैबाय वेस्ट बेंगलनि सासे बिजेपिनि लिडार जायनि मुङा शुभेन्दु अधिकारी। सानसेखालि बिथाङा मोनसे प्रटेस्ट खालामबाय थानायाव एबा जों होननो हायो धरना होबाय थानाय टाइमाव माने सानैसो हिनजाव मानसि कप माने पुलिसफोरा माने बिखौ टाच खालामदोंमोन होननानै खोनानो मोन्दों। बै समाव बिथाङा मोनसे बाथ्रा बुङो जे जेन्डार इकुवेलिटिया गासैनिबो थाखाय समान जानांगौ। बिथाङा ओरैबायदि बुङो दि डोंट टाच मी आई एम ए मेल। नै बिथाङा जाहैबाय तामिलनाडु स्टेटनि सासे पस्टमेन डी शिवन। माखासे गिथावना लामाफोरनि गेजेरजों थांनानै मेल होयोमोन एबा लाइजामफोरखौ रानहैयोमोन होननानै बुंदों। बिथाङा गावखौनो बावसोमनानै ओरैबायदि खामानि मावबोदों हेड्स अफ। आरो माखासे ओरैबायदि पस्ट अफिसफोरबो दं जायफोराव थांनानैसो जोङो मेल एबा लाइजामफोरखौ जोङो गावबा गाव लायनो नांगौ। नैबे सासे बिफाया गावनि पेरालाइज्ड जानाय फिसाजोनि थाखाय मोनसे ओरैबायदि जुथा डिजाइन खालामनानै दिहुनदों जायखौ माने निजेनि फिसाजोनो थाबायनायनि सेन्सेसन होनो थाखाय नैबे जुथाखौ दिहुनदों होननानै बुंदों। सार्जारि आरो अपारेशन्सफोरखौ माखासे बेहोश खालामनानैसो बानायनाय जायो बा खालामनाय जायो। नैबे सासे ओरैबायदि बिखा रोजा मानसि जाय माने गावनि हार्टनि सार्जारिखौ सिरि मोननाय समावनो मावजादोंमोन।